नैजिचुकु मार्च सालमारिव तिप्रामथा पार्टीनि लुवाजि मुंबाई गोमती हांखरबाय खबजाक उदयपुर मेगा मास गेथरिंग अंगनानि थांगै दङ ओ मास गेथरिंग नो तै गामारिया कामिनि कम्युनिटी हॉल सांसालो कक्चा पान्दा आचुकलाइखा कक्चाप लाइथानिव मानजाखा CEM तै MDC आबनो कारै तिप्रामथानि आदं रगबो नाइ नाइदि नकबार न्यूज नि मांप्लिव जतनो मीडिया नि बिसिंतै काचा खबरमोन जों तिनि अ जागाव महारानी चलागां आमसाइनि महारानी बाजार गानाव जों काचा मीटिंग आचलाइखा बसकां 29 मार्च चिनी गोमती डिस्ट्रिक्ट नि काचा मास गेदारिंग कटरमा लोकथुम पान्दा खायनायनि बागै जों अर आचलाइखा अर जागा फाइसा फाइगा चिनी डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सदागर कलय ते अनरेबल एमबीसी बनो तेबे डेविड मुरासे फाइसा फाइगा चिनी अरनि तमा डिस्ट्रिक्ट कमिटी नि लीडर्स रक तेबे एमएलए रक EM रक फाइ दङ लामाव तफानो जों डिस्कसन पाइखा बाहायके जों 29 तारिख मार्च जों चिनी अरनिव at least 25,000 जों उदयपुर काचा जनसभा कटर खायनायनि बागै जों प्लेनिंग नाखा जतो कन्स्टिट्युएन्सीबो जों टार्गेट बिरोखा 4000 5000 हाइके जतनो ब्लक प्रेसिडेंट अब गसेखा जे बरनि आमसायो जाते 4000 3000 चानजा जे टार्गेट तमैनो बर फिलअप खायना नाहर मु काइसा न चिनि बबाग्रानि नेतृत्व जों बाहायके चिनि दफानि जे मान थाइरनो सानानि थानिव तेबो क्राक फान बारे रमानो थानसानो जों तेबो क्राक खायमानो अमनो चिनि नाहर मु तानेखे जों जतनो साइमानो जे बबाग्रानि नेतृत्व चिनि तिप्रासानि अधिकार चिनि मान थाइ जों माया खाके कुनो पार्टी कुनो नेता अमनो जोंनो आदाय खाइ रमाया अमो जों सिउ हानि बांनो जों ताबो चिनि गोमती डिस्ट्रिक्टआव बहायनो जों काचा कटरमा फार्स्ट चिनि गोमतीनि तिप्रामथानि काचा रैली उंनानि थां दंगो जों अमनो सक्सेस खायनायनि बागै लोकरनो कबावगो जतनो तिनि निसिमि कामि आमसाय चिनि जे गोमती डिस्ट्रिक्टआव चिनि तिप्रामथा तंनाय TWF तंनाय YTF तंनाय जतनो तिनि निसिमि लामावै सामं तांनानि बागै तिनि कबबो सालायखा बरकतबो तांनाय नगे अ जागाव चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बो तिनि नि मीटिंग न तै कक सास्थों हामबाय बेलाकिन हामबाय जत प्रेस मीडिया रनो चिनि 12 तारिख मार्च 2025 चिनि ऑनरेबल CM सर TTADC नि उनि उपस्थित जत आम चाइनि ब्लॉक प्रेसिडेंट TWF नि नेतृत्व YTF नि नेतृत्व जे चिनि वारियर्स तंनाय जतन उपस्थित जों तिनि काइसा कक्चा पान्दा चुखा बसकां फाइनाय 29 तारिख मार्च 2025 काइसा गोमती डिस्ट्रिक्ट लेवल जों काइसा मास गेथरिंग प्रोग्राम खाना थां दङ उदयपुर टाउन कक्चा पान्दानि बिसिंतै जों गाहामनो काइसा रेस्पन्स मांखासिनि ब्लक लेवल नेतृत्व रंनि बिसिंतै आशा खालायो सिनि अ मास गेथरिंग प्रोग्राम सिनि बरक गोबांनि बिसिंतै ग्रेन्ड सक्सेसफुल लंनाय हनै एवं सिनि महाराजन नेतृत्व आगामी दिनाव सिनि तिप्रासानि जे हामक्राय जों जे तिप्रा एकर्ड खायमानि सिनि TTADC नो ताइबु जोंसा खालायथि सानानि जों जे समाय ताङै जों जे याप्रि सामानि सिनि आगामी दिननि सालो जों अब सक्सेसफुल खायमानान हनै काजे आं अबनो कबंनाय सिनि जत आम चाइनि दाखुकताय बुकुक सं फाइदि जों जतनो 29 तारिखनि अ पान्दाव जों जतनो ग्रेन्ड सक्सेसफुल खायलेनाय जतनो याक बा याक रमै जों अ पान्दाव जों खायलेनाय जतनो कबं मुनारगै आनि कक सामाने अरनो मथाका हामबाय।